everything. So let's go, guys. Ambassador. Oh, ambassador ana. Abo isinar bang video hom la. Na video hom nan bang na sina orang makin hom nanggo. Gari kita sina kunna. Gebau ni uno nu by ambassador car. ओमफ्राय दिनैनि थांनायनि जाहोनबो मोनसे दङ ओमफ्राय बेयाव माने राइन' इक' रिजर्टनि हाफ मालिक अजित बसुमतारी नोंथांमोना जाय राइन' इक' रिजर्टआव थांदों बिथांखौ सिनाय जानांगौ बेयो आंनि आमाइ ओमफ्राय आमाइनि फिसाला आंनि काजन सानजा बसुमतारीनि दिनै बार्थडे ओमफ्राय बार्थडे सेलिब्रेशन दङ बेवहाय थ' जोंबो बेयावनो माहाय इन्जय खालामहैगोन Look at the view, guys! Oh my god! Crossing the river, man. Chalo, let's go. Sorry dah. नै लोगोफोर जों सफैबाय बेनिफ्रायनो नुहुरसिगोन राइन' इक' रिजर्टखौ हनै नाहरदो राइन' इक' रिजर्ट
बेनो जाहैबाय राइन' इक' रिजर्ट जेराव नोंथांमोना गोबां एडभेन्चारास एक्टिभिटिसजों लोगोसे केम्पिंबो खालामफैनो हागोन। Dia ada sekena. दायो केकआ मर्डार जानो थाखाय रेडि। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God... Happy birthday to you. Dah, kau dah dah. Dah, boleh makan dah.
ओंखाम जानो थांगासिनो हा बे नै आबौ आबै नै आबैया जोंहा ना हमै हमै गोसोम जाजोब्बाय खामजोब्बाय नै आबौ ना हमै हमै गोसोम जाजोब्बाय मानसिफोरा ओइथिं मानसि दङ ज' इयाव हा जाहैबाय काउन्टार माबाफोर अर्डार माबाफोर होनोबा बेयाव होनो हागोन नोंथांमोना नै जोंहा आमाइ आबौमोना गासिबो जजोब्बाय जोंबो जबाय नै बिथाङा लाजिदों सफैबाय नै खानाया बेफोर जाहैबाय नारजि अनला लाव भाजा दालि दिंखिया भाजा पापर आलु फ्राय केरेला फ्राय ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय बैथिं जोङो दाउ बेदर 롯기나 많고. 몇 번이나 admission 라요? 특수를. Citar kenang muka citar kenang kunci Puji second ada puji second di sana nih saya puji second. Puji second puji bitanga. Oh, nebela ya? Wah. Oh semua tidak. itu homde farsi left side ayo homde zona de ma zona zona nang apa cikade ro maka cikade nang cikana tangde
masih undu nengyalah. Dia birthday boy ni Poppy Bella. Hai Bella. Ayo. Udah berekam kan? जों दा थांसै बिसोरखौ गारनानै गोसो हामा नांदों होमबाबो थांनांसिगोन. उनाव लोगो मोनगोन. बाय बाय. थ' जों गासिखौबो बिदाय लाबाय. ओमफ्राय जों दायो न'आव थांसै मोनाबायबो. नोंथांमोनाबो बे रिजर्टआव फैनानै जोबोर मोजां मोनगोन. फै बेयाव ओमफ्राय इन्जय खालामफै. Sanja, bye. लोगोफोर दिनै बहुत इन्जय खालामबाय. गोबावनि उनाव न'नि मानसिफोरखौ लोगो मोननानै गोसोआ बिराद गोजोनबाय. ओमफ्राय दिनैनि थाखाय बेसेनोसैमोन. आंनि ब्लगखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम. आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे माहाय आरोबाव ग्र' जायो. माहाय ग्र' जालांबाय थाथों नङा होमब्ला? सापर्ट खालाम गाइस. गोजोन्थों बेसेनोसैमोन. बाय बाय.